इसे बर' केगलदोसो Hello guys. Hello guys. जों फैबाय बाबु जों फैबाय जों फैबाय उदालगुरि tempat देखिया sen Porsche itu sari aja maka Porsche dulu boleh aja ATM ta ama sari aja sari aja নাই ATM তো itu ना हमने जावा लागो भूल गया मैं तो फोन पे दिया काम चला लागो सब घर में सर गया बाबू पीस कैसे पीस तो गाइस आङो उफाय मोनफैदों नै बाबु ये क्या है शंख भगवान का शंख भगवाननि शंख बियो बै नुहुरबाय एकदम सेम भगवाननि शंख नुयो ओमफ्राय जोङो दायो माहाय सफैदों भुटाननि नैबे खाथियाव आरो नैबेजों सावथालफोर दंजोबो ओमफ्राय ओरै हाजो जाजोब्बाय बिराद गोजौ नुयो बिराद समायना ओमफ्राय मबाइलाव बांद्राय मोजां नुवा जोङो दा नाय बिराद समायना नुयो नैबेखौ बिराद समायना नुयो बै नुहुरबायना बे शंख खिन्थु खाथिसो ओमफ्राय मबाइलाव गोजान नुदों नै माथो नैबे शंख सिस्टेम सेम शंख ना बाबु सेम शंख लोगोफोर बियो माबा जाबाय भुटान जोङो फैनानै दा जोङो माबाया फैनाया बाहाय माबा गैयामोन जेनेबा फैनो गोसो गैयामोन खिन्थु बोरै फैनानै बाहाय नुफैगोन नै दा बिराद समायना जायगाया ओमफ्राय ओरै माबा थाबाय आरो उदालगुरि ओरै सावथालफोरजों जोङो दा जों सानैजों फैदों नै धर्मेन्द्र आं नायदो बिराद समायना बिराद मोजां लोगोफोर नाय माने भुटान बिराद समायना बेखौ खिन्थु खाथिनिफ्राय नायोबा बिराद मोजां नुयो ओमफ्राय नै जोङो दा बिराद मोजां नुदों खिन्थु मबाइलाव बांद्राय मोजां नुवाखै आइफनबाबो बांद्राय मोजां नुवा आरो खिन्थु ग'प्र'बा एसे मोजां नुगोन खोमा बुंनो हाला बिराद समायना वाह बाबू मेरे को खींचना बाबू खींच रहे हैं ना अभी मन को बहुत अच्छा लग रहा है उधर से बात वाह दीदी इधर पानी आ रहा है हाँ बहुत सुंदर बिराद मोजां लोगोफोर बाहाय दैबो दङ आरो ओरै अन्थाइबो बिराद समायना जों गारिजों फैदों नैबे आंनि गारि बोराय रायजों गाइस बिराद मोजां ओमफ्राय नै जोङो दैयावबो एसे रिल्स भिडिअ बानायबाय ओमफ्राय ओमफ्राय रिल्स बानायनानै दायो थांसिगोन जोङो नै लोगोआबो एसे दैजों गेलेबाय ओमफ्राय बिराद समायना नुयो खिन्थु जायगाखौ बिरादनो रावबो मोनथिनाय नङा खोमा बेखौ ओरै जोङो खनायावसो फैदोंना गाइसमोन बेराय गारि सालाय अफाय सौहैयो थांदों आरो जोङो ओमफ्राय दा बेयाव सौहैबाय जोङो जोंना टारगेटआ अफाय सौहैयो डाइरेक्ट सिदा थांनाय बेसेबां फैसा थांथोंसै ओमफ्राय जोङो दायो थांफिनसिगोन नोंथांमोनहा मोजां नुदोंबा लाइक शेयार खालामबानो जाबाय आयौ जोंखौ समायनाबो नुवाब्रा बांद्राय ओंखायनो सिख्लाफ्रा फसाया आरो बिदि नङाब्रा सिख्लाफोर नङा माने बांद्राय नाया आरो भिउस गैया बांद्राय समायना नङा नालाय बोराय नुयोब्रा तो गाइस जोङो थांफिनसिगोन ओमफ्राय दायो आंना गारिया ओइलाय बेलाय नुदोंना नुवाखैथाय मबाइलाबो
आंलाय सानदों माबा गारिनि खालारा थांबाय दायो थांफिनसिगोन जोङो लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन दादा एकथा खथा खथ' Kamata ki khobo boro bio paharni ani dadu adai ne क्या बोलते हैं उसको बाबा नहीं रे माँ का बाबा क्या बोलते हैं उसको अबो नहीं पहाड़ बरा पूरा सब था पूरा ठाई होय boro की को itu आं बर' माने इमान नाजानाय ना माने गैला एकदम बर' भाषा ओमफ्राय माने তাৰপিছত আৰু অলপ শিকিব না इसे बर' কি কলতেছ শিখাইগोन दायो যাব এটা बर' बाबु এটা যাব थांसिगोन आं थांसे जेनेबा उदालगुरि आरो दायो जोङो थांसिगोन आंनि लोगोजों गाइसमोन नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब बानायबानो जाबाय আমার খুব একটা সুন্দর মানে প্রকৃতি পরিবেশের মানে দেখার সুন্দর বহুত ভাল লাগে জায়গাটা আমার বাবু মুই মানে মোর বন্ধু লইঠ এই পাহাড় খান যে দেখছেন এখান পাহাড় মোর দাদুর আসল মানে পরে কম মুই মানে হিস্টোরিতে মোর দাদুর ইলা বাড়ি যাই